lukde gan kiki asere. Anu malah. Mela पैसा दं आंनाव मा जों सासेखौ जालायलायबावदों नै मालाबा बाजैया मा मेथाइ होनो बेखौ बाजै हेमब्रम Hi everyone, खुलुमबाय आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं स' लोगोफोर आङो दा बेरायहैनो नागिरदों बेरायहैनो दखानाव गामिनि दखान आरोखि ना बेहाय साहा एसे लोंहैनो नागिरदों जोङो मेथाइ जाहैनो नागिरदों दा नायलांबाय थाबानो जाबाय ओरैनो थास्लायस्लाय नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आङो भिडिअ खालामनाय जाबाय लोगोफोर दा बेखौनो नायलांसाबदो ना मा होनो थुदु बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ आंना लोगोफ्रानो मेथाइ जाहैफानो नागिरनायफ्रा dalangan guys mon dari mondir Bromo mondir dalang ampai मोजां जाबाय सिगांहाय मामानिसोमोन नालाय मा होनो दंफांनि दालां बाथामनि दालांसोमोन नालाय आरो दा नै मोजां जाबाय गाइस मोन गारि गिदिराव फैनो हाबाय नायदो रं होजोबबाय साइज नुदोंना मालाय शुट लागासिनो नै फट' शुट खालामदों सिख्ला मानसिना दा होनसै आरो मा पस होनसै बिसोरो नायदो गाइस मोन दा ओरै नै ओरै लामाया नुबायना गामिया गामि गेजेर गेजेरसो जों गामि गेजेर गेजेर जाहैबाय आरो ओरै न'नि लामा जाहैबाय न'जों थांग्रा लामा ओरै दुब्लि हनै उन्दैफ्रा नोंसोरल' ला गथ'फोर ओमफ्राय आयै सिन्देलखौ मानो दोनखो बाबा दैया रानदोंसो नै दाउ जानोबा दाउ नै नांगौबा सोरनोबा नांगौबा गाइसमोन जों थाबायगासिनो दा थाबायगासिनो थाबाय थाबायनो हाला बाम जाबाय थाबायगासिनो दा जोङो हैसिगोन जोङो दा लोंनाय जानाय मा जागोनथाय जों जाफाहैनोबो फैदो थाबायबोदो गाइसमोन जोंलाय मा जानो हानोसै 10 थाखानि
खुरखुरिल' जागोन मा लाबोदों एसे मा लाबोदों मा ओमफा सोरनो लाबोदों दयानो ए नोंबो जागोन नालाय साइज नुवाखैना जेब्ला अखा गोलैगोन ना मामाखै बिसोरो बाथौ मन्दिर मथा मथि न'आनो ओरैजों मोनसेल' जायोना लामा गेजेरजों लामा गेजेरजों न' गेजेरजों लामा ओरै साइड बेखायनो आं लाबोफाया होनदोंमोन नोंखौ नै थिंखुआ खुरियाया लामजाबायसो ओमफ्राय लाबोफाया होनखादोंमोन आङो थगायलायो थाबायगोनसो होनलायलायो ना गाइसमोन हय गाइसमोन मा जागोन नोंसोरो थावमेन नोंलाय मा जायो मा जागोन ओइ लावगे सिनारि जानबाफोरजों देनां मबाइल लाबा हायला गोथारगोन नोंसोरनिया दानि जुगाव मोखोनाबारि प्राइज मोननायसो जोङो दा बेनो जाहैबाय मेन हाइरड बायरियाव मेन हाइरड ओरै थांगोन जों दा ओरै सानसेखौ बाजार थांग्रा ओरैहाय सिमला बागान उदालगुरि ओमफ्राय दावराइ गाबनाय थांग्रा जाहैबाय गामि बे खावथं बाजारा फैनो गाइसमोन मोननै जाखायो नालाय बे सासे मानसियानो हेमब्रम जाला नोंना जादोरा जायोबालाय फिसा बामलांबावनांगोन नामा आयौ आंना नै गाइसमोना बेखौल' जागोन साहा लोंगोन रा ओमफ्राय लोगोफोर सिंग्रा गुदुं सावगासिनो जोंहानि बाजैया बर' हिनजाव नै बर'फ्राबो सावनो रोंगौ आरो खादाखौ खेब खादानिखौबो खादाना बे खादानिखौ खेबहरदों नै सिंग्रा साम'सा होनलायदोब्रा साम'सा लोगोफोर नै गुदुं जानोबा होनलायनानै उखुन्दै खुलायनायनि खांदों जादो मा बिदै सुप होनलाय सुप जादों नै लोगोफोर मा मोनजाखो बुबुनि जाबाय आङो बुबुनि
Buat nama ini lah deh. आं दा दखाननिफ्राय सफैबाय गाइसमोन स' लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय